माँ लक्ष्मी, ऐसे पैसे को दिया है तुमने, सारे पैसे कैसे कैसे को दिया है, लेकिन मुझ में ऐसी क्या कमी है मम्मी? आखिर मैंने क्या पाप किया है? आज तुमको चमत्कार दिखाना होगा। हीरे जवाहरात से भर के एक पोटला मेरी खोपड़ी बचाकर तुम्हें फेंकना होगा माँ। नानी माबा आं नोंखौ ओंखाम सान लिंफैदोंमोन। आं जाथ'ला नामा? मानो जाया जानो? दिनै हरसे गाहाम ओंखाम जायालासिनो उन्दुनो हागोन नोङो? ओंखामखौसो गोसोखांबाय थागोन नोङो। फैदो जाफैदो। आं जाथ'ला दे। मानो जाया जानो? फै जाफै। थौ बिदिब्ला। आदा मा बिनानाव? नोंनि मुङा मा आदा? आंनि मुङा अलंबार बसुमतारी बिनानाव। नोंनि मुङा मा एसे मोजां आदा? नंगौ नामा? मा बुंनाय जाखो बेलाय? हे दैदेना दैदेन बेयावलाय हारसिङै मा खालामबाय थाखो नोङो? ओरै फै खाथियाव। जिरायदो। मानोथो हारसिं थाबाय थायामोन नोङो बेयाव? आं बेयाव ओरैनोसो फैदोंमोन, लोगोफोरबो फैनांगौ दंमोन नालाय। क्लासाव थाङाखै नामा? नोंखौ नुवाखै दिनै? ओहो, आं थाङाखैसै दिनै। गावखौनो सानसे जमनो होनानै थाङाखैबा दिनै। ओहो, बिदि आलां जालां थाबाय थानानै जेबो लाब गैला। गाहाय आयदायाव फैनांसिगोन। समायना, आं नोंखौ... औ दैदेन, मा जाखो? बुंदो। समायना, आं नोंखौ... बुंजागोन ना बुंजाया जाखोब्रा? मा जाबाय थाखो? मा आं नोंखौ होननानै थाबाय थाखो? बुंदो। समायना, आइ लाभ इउ। नोंमारगौ समायना, आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनखुमाबोदोंमोन। नाथाय आं नोंनि सिगाङाव लाजिनानै दिनैसिमबो फोरमायनानै लानो हायाखैमोन। नों एक्सेप्ट खालामगोन ना खालामा नोंनि खोथा।
बाट रायलायनो मोना नामा रायलायनो लुगैबाय नालाय लाखिबाय गावनि नालाय रायलायनो मोना नामा आंलाय माला नोंनि जास्लाबखो गोदाव सोराव होनलाबायखायो ओइ र' जानला मोनला थांनो नागिरो बियो लोगो मोनबाबो मोजांखौनो रायलाया मानो बिदि नोंलाय आंहा गावखौ गोसोखांनानैनो जानो लोंनो खहाबलाय लाङा आरे बोहैथि आं नोंखौ मोजां मोना होनखाबायना मा एसेबो बुजिया नोंलाय आंहा दस्रा दंखायो होनबाय आं बोरै मानिनांगौ जाखो गावखौ एफा गोबाव जाबाय आं मोजां मोननाया बेदर ओंख्रिबा दरनैसोल' जानानै गावनोनो हैजोबो आङो आंथ' बिहराना नोंसो हैदलाबायो बेदर ओंख्रि नालाय आंहाबो जाबाय बेदर ओंख्रिबा गोथाव मोनखायो आंहा ओरैनोबा मानोथ' हैनांगौ नोंहालाय बेखौनोथ' मोजां मोननाय होनो ना सना होनाय आरो लानाय बेखौनो ना मोजां मोननाय होनो अह बोहैथि नों फाग्लिसो जागोन नों खर' गाज्रि जागोन थेवबो आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आंनिफ्राय गोजान जादो आथा खिथा दाजासै नोङो एथ' गोरलै सानबाय नोङो नागारनायखौ नों जेखि बुङा नों आंनिखासो सना आइ लाभ इउ होद खाथियाव दा फै मिथिगौ नों आं नोंखौ फैला साननानै बिसिबां गाबनो ओंखारदों जाम्बि नोंनाबाथाय खालि गाबनो ओंखारनायल' थ' बैथिं जिरायहैनि नों मानो एफा गोबाव जाया मा जाखो मानो सिरि आं सासे बिजनेसमेनखौ लोगो हमदोंमोन बेयावनो एसे गोबाव जादों सुरिया आं नों नङाबा थांना थानो हानाय नङा नों आंखौ दाथ'गाय सिमां मा नों आंखौ फोथाया नामा आं नोंखौल' मोजां मोनो नोंल'खाथ' आंनि मोजां मोननाया बोरैबादि नों आंखौ एंगारोबा ना आं गाबै गाबै थैलांगोन अ माय गड सिमां नों आंखौ फोथायना थुदो बेरायनो थांनो होननाया थांनोसै थौ